हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फंबाय बिनानावमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोबाय बेनो जाबाय DHE एबा डायरेक्टरेट अफ हायर एडुकेशन इउनिक आईडी दा इउनिक आईडी गैयाब्ला दानिया एडमिशन मोननो नागिरा एबा बेखौ नांगौ जायो अनलाइन एडमिशनाव दा बेनिनो मोनसे लेटेस्ट आपडेटआ बेनो स्क्रिनाव खारबाय थानाय मोनदों नोंथांमोना टेक्स्ट बुक बायनो थाखाय नोंथांमोना ग्रेन्ड एबा स्किम सफैदों गासै 1000 साफायाव होनाय जागोन आरो बिनि लास्ट डेटआ 7 जुलाइ डेट मिन्स नोंथांमोना पासबुक आपडेट खालामनांगौ बा एकाउन्ट नाम्बारखौ आपडेट खालामनांगौ दा गोबां प्रब्लेम जागासिनो दङ सार्भार डाउन जादों नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया बेनो जाबाय नोंथांमोननि दाय नङा आरो बे जादों प्रब्लेमा पासबुक आपडेट खालामनायावहाय आपल'ड खालामनो हायाखै जेब्ला आपल'ड खालामगोन अब्ला जोंहा सेभ जाब्लाबो नेक्स्टआव लगिन खालामनानै नायोब्ला बेबादि सेम प्रब्लेम बयबो नोंथांमोना नो फाइल सल्युशन बेबादि मोनसे मोनो डेट मिन्स जायाखै दा बे नोंथांमोननि दाय नङा जास्ट नोंथांमोना थानांगोन एकाउन्ट नाम्बार बेनिफ्राय IFSC कोडआ इम्परटेन्ट दा मोनसे रां सोनोब्ला नोंथांमोना मिथिखागौ IFSC कोड बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार थाबानो जायो बेंक नेम थाबानो जायो अब्लानो रां हाबो थ' बेखायनो रावबो गिनांगौ गैया जेब्ला गावसोरो आपडेट होबावगोन अब्ला जों नायगोन बेनिफ्राय अब्लाबो जों नायसै दानिया सिङाव थांनानै फैदो मा जामारदों स' बिनिफ्राय इउनिक आईडी गोदान एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना भिडिअ नायनो हासिगोन दा बावैनो दा बेनिफ्राय गोदान भिडिअ लाना फैगोन आरो लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव खालामना ला बेबादि लेटेस्ट आपडेट मोननो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बाव जायफ्रानोखि अके दंखायो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया जास्ट लगइन खालामनानैल' चेक खालाम जास्ट लगइन खालामनानैल' चेक खालामबानो जाबाय गासिबो अके दङब्ला नोंथांमोना जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया दा बेखायनो जों सेकेन्ड अपसनाव फैनांगोन बेनो जाबाय स्टुडेन्टस लगइन बेनिफ्राय गोदान खालामबा नोंथांमोना गाहायाव फैनानै बेयाव फिल खालामनांगोन बेनिफ्राय साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय इउनिक आईडी मोनगोन आरो इउनिक आईडी मोननानै लगइन खालामनानै गासैबो आपडेट खालामनो हागोन दा बेखौ अलवेज माने आपडेट खालामनो हायो जिंगासिनांगौ गैया बेनिफ्राय बावदोंब्ला फरगट इउनिक आईडीआव लास्टआव क्लिक खालामनानै मबाइल नाम्बार नाम बार्थडे होनानै जोङो रिकभारि खालामनो हायो बिनि सायाव नेक्स्टआव मोजां भिडिअ मोनगोन जिंगासिनांगौ गैया स' बिनिफ्राय जों सेकेन्ड अपसन स्टुडेन्टस लगइनाव क्लिक खालामसै दानिया आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो साइटआ जोबोद स्पिड जाबाय आरो नोंथांमोननि सायाव नेटनि सायाव बियो जागोन दा बेखायनो इउनिक आईडीखौ होदो बार्थडे होनानै साइन इन खालामदो साइन इन खालामनानै जों दानिया नायनोसै फैदो दा जोङो लगइन खालामसै देन जों साइन इन खालामसै दा साइन इन खालामनाय लोगो लोगो लडिं जाबाय बेनिफ्राय पेजआ अपेन जागोन दा फाइनालि पेजआ अपेन जाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों राइट साइड खनायाव एक्न'लेजमेन्ट दङ बेखौहाय डाउनलड खालामना ला प्रिन्ट खालामना ला नङाब्ला नोंथांमोनाहाय मेलावबो दोनना लानो हागोन बा गुगोल ड्राइभआवबो नोंथांमोना सेभ खालामनानै लानो हागोन अके दा बेनो जाबाय इउनिक आईडीआ लगइन जाबाय नोंनि प्रफाइला दा बेनिफ्राय एसे गाहायाव बोख्लायनानै जों दानिया नायनोसै फैदो दा जोङो एसे गाहायाव फैनाय लोगो लोगो मोनदों स्टुडेन्टस आर रिक्वेस्टेड टु प्रपारलि भेरिफाइ देयार बेंक एकाउन्ट होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय स्किमनि थाखाय मोनगोन दा नोङो पार्सनेल इनफरमेसनाव नोंनि एड्रेस चेन्ज खालामबा आपडेटआव क्लिक खालाम आरो लोगोसे बेंक एकाउन्ट डिटेल्सखौबा नोंथांमोना बेंकआव थुबानो जाबाय एन्ड नोंथांमोननि क्वालिफिकेसन आपग्रेड खालामबा हमना ला नोङो दायो HS पास जाबाय डिग्रियाव थांसैबा आपग्रेड खालामनो हागोन अके दा बिनि सायाव A to Z भिडिअ फैबावगोन दा जोंनि कन्टेन्टआ जाबाय बेंक एकाउन्ट डिटेल्सआव जोङो क्लिक खालामनांगौ अके जों बेखौ नायगोन दा बिदिब्ला आं बेयाव आपडेटआव क्लिक खालामबाय देन आपडेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे पेजआ अपेन जाबाय नै स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा पेजआ अपेन जानाय लोगो लोगो प्लिज एन्टार बेंक डिटेल्स होनना बुंदों लाइक IFSC एन्ड एकाउन्ट नाम्बार भेरिफाइ होनना बुंनाय लोगोफोर डेट मिन्स नोंथांमोना बे IFSC कोड आरो एकाउन्ट नाम्बारा अके थाबानो जागोन जेराव जोंहा आपल'ड खालामनो हाखायाखै फ्रन्ट पेजखौहाय स' नोंथांमोना गोबां नाजादों आरो आंबो नाजागासिनो दङमोन जेब्ला जोङो फाइलखौ लाना फैयो सेभ खालामो अब्लाहाय जोङो नेक्स्टआव लगइन खालामनानै एबा जोङो नायफिनब्ला जों मोननो नुवा एबा नो फाइल सल्युशन बेबायदि मोनसे ओंखारो दा बेनो बाथ्राया बे अफिसियेल साइटआव बिदि जाखादों बेबायदि रोखोमा जादों बेखायनो नोंथांमोननि दाय गैया आरो बेखौ होआब्लाबो जेबो नङा नोंथांमोनाहाय जाखागोन स' बिनिफ्राय दानिया जों एड्रेसाव एसे गोनो गोथो जादोंमोन बे एड्रेसा नोंथांमोना ओरैबायदि होनो हागोन बेंकआ बबेयाव दङ बेखौ होबानो जाबाय एसेबां मेटार नङा बियो जास्ट इम्परटेन्टआ नोंथांमोननि बेंक एकाउन्ट नाम्बारजों नैबे IFSC कोडआ सेम थानांगोन अके होमबासो नोंनि एकाउन्टआव रांखौ सोनो हायो दा गुबुना जाबाय एसेबां जिंगासिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना बेंक नामखौ मोजां होदो बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ होदो IFSC कोडखौ होदो बेनिफ्राय नैबे MICR कोडआ गैयाब्ला पासबुकआव गैयाब्ला गुगोलाव नायनानै नोंनि ब्रान्सखौ बुंबानो जाबाय होबानो जाबाय अब्लानो डाइरेक्ट ओंखारगोन आरो नोंथांमोना बेयाव टाइप खालामनानै लानो हागोन स' बिनिफ्राय एड्रेसखौ बे बेंकआ बबेयाव दङ बबे डिस्ट्रिक्टआव दङ पस्ट अफिस मा गोलैयो बेखौहाय जास्ट नर्मेलि टाइप खालामना हो जेबो नङा गिनांगौ गैया बेवहाय बेनिफ्राय सिटिया होदो नोंथांमोननि सायावसो बियो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट गासिबो स्टेट बे सेमानो दङ
दा जायखिजाया बेयाव जोंहा फ्रन्ट पेजखौहाय आपल'ड खालामनो हायाखै बे अफिसियेलि प्रब्लेम जाखादों आरो बिनि सायाव नेक्स्टआव अफिसियेल नटिस मोनगोन बा माबा मोनसे आपडेट फैगोन अके स' नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया स' बिनिफ्राय नोंथांमोना सेभ खालामदो देन सेभ खालामनाय लोगो लोगो बे पेजआहाय रिडाइरेक्ट जानानै मेन फर्माव थांगोन जेराव नोंनि नामा श' जागोन दा बिदिनो आरो लोगोफोर नोंथांमोनाहाय दा हमना ला क्वालिफिकेसन आपडेट खालामबा जास्ट नोंथांमोना आपडेटआव क्लिक खालामना हो आरो बे आपडेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव ओंखारजोब्बाय नै नोंथाङा बबेयाव एडमिसन लानो सानदों देग्लाय बेखौहाय जों मोनगोन दा हमना ला नोंथांमोना सेकिं एडमिसन फरा जाबाय इउजि लेभेलावखा डिग्रि बा आरो इउजि लेभेल नालाय दानिया नोङो बबे सेमिस्टाराव लागोन बेखौहाय राइट साइडआव दङ अके राइट साइडआव थुनाय लोगो लोगो स' नोंथांमोना फार्स्ट सेम थार्ड सेम नोंथांमोना फिफ्थ सेम बेबायदि होनो हायो दा जोङो थार्ड सेम होना होबाय आपडेट खालामसै हमना ला दायो थार्ड सेमाव मोनबाय दा बिदिब्ला नोंथांमोनाहाय बेखौ होना लादो स' नोंथांमोना बेखौ होना लादो रेजिस्टार नाम्बार दङ रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसन बे इउजिआनो जाखायो दा नोंथांमोनाहाय सेभआव क्लिक खालामना होदो थ' सेभआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो सेभ जासिगोन बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन स' बेनि सोमोन्दै लेटेस्ट आपडेट टेनसन लानांगौ गैया बे अफिसियेलि मोनसे प्रब्लेम जाखादों जेरावनाखि पासबुक नोंथांमोना आपडेट खालामनो हायाखैबा स' नोंथांमोना आपल'ड खालामनो हायाखै बेनिफ्राय गोदान एप्लाइ प्रसेस नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन हाउ टु एप्लाइ बा जेनेरेट इउनिक आइडि बिनि सायाव भिडिअ फैगासिनो दङ